चिरां जिल्ला बेंटल सालबारि 1 नं लोक्षिझारनि दै सान्थिखौ होगासिनो दं। चिरांनि मुंदांखा अन्थाइनि दै सान्थिखौ गुबुन गुबुन जिल्ला एबा जायगाफोरनिफ्राय गोबां सुबुंफोरा डक्टरनाव फाहामथाय लानानै हामैलाय बे मुंदांखा अन्थाइनि दै सान्थिखौ फोथायना लांफैना लोंनानै हामनाय फोरमायदों गुबुन गुबुन देहानि बेराम एबा जेंनाफोरनिफ्राय। ओरैहाय बे दै सान्थि हरगिरि बिगोमा आरो कमिटिनिफ्रायबो मागो दमासियाव बन्द दोनदोंमोन, नाथाय दा होफिनगासिनो। बेनिखायनो लांफैनो हासिगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरदों। लोगोसे गोनां जायोब्ला 8473801589 9101386707 जानबुं नंआव सुलाद लानो हागोन होनना फोरमायहरो। आङो दिखियाजुलिनि जोंनि गामिया 4 नम्बर माइनावपुर। आङो आंनि बेमारनि थाखाय माने बाव दै लांफैनाया आङो खनब्रै जाबाय। आंनि आखाइ सानाय आथिं सानायफ्रा हामदों, ओंखायनो जों बिसास मोननानै जोङो दैखौ लांफैदों। ओमफ्राय आरो दा आंनि फिसालायाबो गुजरातआव दंहैयोमोन। गुजरातनिफ्राय फैनानै खिनायाव थै ओंखारबाय थादोंमोन गथ'आ। ओमफ्राय आङो लिंहरनानै फैबाय, फैनानै दैखौ आं लांना दोनहैखादोंमोन। दैखौ लोंनाय लोगो लोगो आंनि फिसालाया हामबाय, दा हामनानै थांफिनबाय आरो। आं बरमा बादुलि फारानिफ्राय फैदो। आं बेसेबा गोदोर बेमार दंमोन, माने मा बेमार आं थारमाने बिजि लाबाबो हामामोन आरो। ओमफ्राय बिजि लाबाबो बारा जायो, मुलि जाबाबो बारा जायो। दा आरो बे आइ बिमा गंगानि दै सान्थिखौ लांफैनानै एसे खमायना दं आरो। बेनिफ्राय थेवबो खिनो हासुनोबो थारमाने पेसाबफोराबो खुला जायामोन, खिफोराबो खुला जायामोन। दा बेनिफ्राय खमायजोबना दङ आरो। आं जानायाथ' जादों होननानै जेनेबा आं हस्पिटालाव दंमोन आरो 5 मास 6 मासनि सिगां आगस्टिनाव थांदोंमोन। आगस्टिनावबो ओरैनो 10-15 दिन बायदि थाहैबाय। आगस्टिननि डक्टरा फाहामनो हायाखै। मा बेमार जाबाय? बेमारखौ सन'ग्राफि एक्सरे खालायबाबो जेबो मोना। ओमफ्राय बेमारा जाहैबाय खिनायाव थै फैयो, हासुनायावबो फैयो, ओमफ्राय गोबायोबो, गोबानायजोंबो थै फैयो। ओमफ्राय बेमारखौ डक्टराबो खोन्थानो रोङाखै आरो। नायबा जेबो मोना। दा बिनि दैखौ लांनानै 5 मासनि सिगां, दालाय 5 मास जाबाय दा दै हरनाया। फार्स्ट हरजेननायावनो आं लांना लोंहैदों। बेजोंनो दा हामना दं आरो। आङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट, आंनिया न'आ जाहैबाय अरां गेलाबिल, बिनिफ्राय फैदो आरो आं। मा जानायमोन नोंथाङा? आं साइनिस दंमोन सिगां, बहुद खस्थ'आव दङमोन आरो। फार्स्ट खेबसे आं फैनो हायासै। जोंहानि आब'आ फैनानै लांफैबाय आरो दैखौ लांफैनायावहा लोंबाय, ओमफ्राय नाना लाबाय। आं गानाय बायसा मोनबाय आरो। मिनिमाम 80-90% गाखाबाय आरो। दा मोजां सोलायबाय बहुद। आं आरो फुङावहा बिराद खस्थ' थायोमोन आरो मोनाबिलि समाव जायोमोन आरो बांद्राय। ओमफ्राय दाथ' थान्दायावहा बिदि बोथोरावथ' खुवा खोबाथाय जाखाथारोमोन आरो, बेरायनो हायामोन। दाथ' बहुद मोजां जाबाय। माने दाख्लै जोंहा आं दै सान्थि हरनाया जेन'बा दमासियाव बन्द जादोंमोन नालाय, दा होफिननाय जाबाय आरो। सोरबाफोर मोनथियाखैबा मोनथिनो हागोन, माबा लांफैनो हागोन मोनथिनानै। जेन'बा जाखिनि मुलि लांनानै दंहैयो, जेन'बा सोरबाफोर गोबाव बोसोरनि जाना थानाया खनसे खननैजों हामनाय नङा आरो। बे लांफैबावनांगोन आरो हामजासिमखौ आरो। जेन'बा नोङो लोंनानै प्रमान मोनदोंबा जेन'बा बे मुलिखौ लांफैबावनांगोन आरो। मा समाव होनाय जायो मुलिखौ? मुलिखौ होनाया जाहैबाय जोङो बुधबाराव होयो, रबिबार होयो, समबार होयो, बुधबार होयो। शुक्रुबार। ओमफ्राय होयैया जाहैबाय सुनिबार, मंगलबार, बिस्थिबार। ओमफ्राय अमाबैसा पुर्निमायाव होनाय जानाय नङा। नोंथांमोनखौ आं बरायनाय जाबाय। आङो बे 1 नं लोक्षिझार सान्थि कमिटिनि आङो आफादगिरि हिसाबै आं दिनै फंनैसोबाबो आं बुंनो लुबैदों। बुंनांगौआ बेनोल', बिदिनो जोंनाव मानसिया आगोल समाव जोङो बिराद 1200 जन
1000 जन जाफैयोमोन दा नैबे मागआव जेनेबा जोंना बन्द' होनाय लोगो लोगो एसे खम जाफैदों दा बेवहाय गासै रायजो राजाखौ आं खावलायहरनो सानदों बे मागआव दिनै सप्तासे बा 9 दिनसो जों बन्द' थादोंमोन बेयावनो दिनै मानसिफ्रा बिदिनो मिडिया ससियेल मिडियायाव नायाखै बिदिनो बन्द' जाबाय गैला होननानै मोनथिदोंमोन दा बेवहाय नङा गासैबो बै खोनानाय बाथ्रा नंजोबा दा जोङो दा होगासिनो दङ दा जोङो बारायखौसो जोङो बारायनानै लादों बेखिनि आरो मा बाराय फैयो ओरैनो बाराया जोङो रुबार समबार बुधबार शुक्रबार जों बे बाराय मोनबायाव जों होनाय जायो मा जिल्लानिफ्राय बेहाय दिनै नुजाफैयो दिनैथ' हय चिरांखौ लाग्रोदो चिरां उदालगुरि बाक्सा गहपुर सनितपुर नलबारि गलाघाट आरो दा बेंगलनिफ्राय फैगासिनो दङ दा फैदोंआनो फ्राय जोंना नैबे क'क्राझारनिफ्राय एसे खम जाथ'नानै दङ आरो जायफ्रा मिथियाखै बिथांमोनखौ लांफैनो थाखाय मा खालामो मोनथियैनि गेजेरजों जों बेखौनो खावलायनो सानदों जों मिडियानि थ्रुनि गेजेरजों जोङो गासैबो जेनेबा रायजो राजाफ्रा हामनायखौ जुदि नुबायब्ला मिडिया नायनानै जाहाथे निउसफोर नायनानै बा इउटुबफ्राव नायनानै जाहाथे फैलायो जों बेखौ खावलायनो सानदों माबायदि जगाजग खालामगोन ओमफ्राय जगाजगा जों जानबुं नाम्बार जों हरगोन दा आंनि मबाइल नाम्बारखौनो आं हरगोन जेनेबा मबाइल नाम्बारा जाबाय 9101386707